मैथाखौ मोसौआ जाजोबदो दहायो ओरै लांनायाव नोंसोर मोजांबो नाया सेस मैथाया जि मोजां जाबायमोन नै फांसेल'सै दा नों मोनजाखाया दे नों सिन्था बानाय मैथाया मोनजायाबाबोथ' नोंसोरनो मोनजागोन ना ओमफ्राय जि मोजां जाखाबायमोन हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दिनै गोबावनि उनाव दाउ फिसा फुङावनो दाउ फिसासा मासे बुथारदों आरोना आंनि थाखाय दाउखि मोनामलायनाय फिसासाथार नै लोगोफोर आंनि थाखायल' आरोना खब'सेयावनो थांजोबगोन नामा आंना जायोहाय ओमफ्राय दा नै साफा खालामबाय दं हासबेन्डआ गोदाना होसिगोन दायो ओमफ्राय आइया संसिगोन आरोना माजों संगोनथाय नायलांदो नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम मालाय हासबेन्डनो खब'सेयावनो थांगोन नै एकदमबारे होनगासिनो फिसाखौसो बुथारदों आरोना माने फिसाखौसो जानो होदों नालाय आंखौ दाउ फिसाखौसो जानांगौनो आब' इदि होननानै दाउखि मोनामलायदो नै हनै जानोसै आरो उपाय गैया दाउखि मोनामबाबो न'निखौ खाबाय नामा मैथा बांगालखौ न'आवनो मैथा बांगाल फांनैसो दं नालाय लोगोफोर इखौ दायो ना सेंजों संनो नागिरदों आरोना आइया नै बे ना सेंजों मैथा बांगाल न'नि इजों संगोन आरोना ओमफ्राय आरो नै बिथिंजा जारि खानानै लाबोबाय आइया जारिजों नै दहाय दाउ बुथारनाय फिसासा दाउआ दाउखि मोनामलायनाय दाउआ इखौ एवगासिनो आरोना थावनाव मानहरनानै जारिजों फुदुंना होसिगोन दायो ओमफ्राय बिथिं बिफाया बाबुखौ लागासिनो नै जों जानो नेबाय दंना बा माला मोनगोन ना ओमफ्राय मोनसे जायगायावबो थांनो गोनां दङ बिफाया मोनसे जायगायाव माने मसलपुराव थांनो नागिरदों ओमफ्राय बिनि सिगांनो बाबुनजों आंनोजों जानाय लोंनाय लाबोनानै होफैग्रोथों ना बाबुआबो क्रिम गैया थाव गैया जानानै दङ लानानै फैदो ओमफ्राय आंनोबो जानाय बुस्थु लानानै फै माबा मा होनो बिस्कुट लाबो दे लाल साहाजों लोंनो माबा लाल साहाजों लोंनो लाल साहाजों जानो अ दे हरदो नै आइया संगासिनो ओमफ्राय बिफाया फिसालाखौ लानानै बेदर संनायखौ नायगासिनो ओमफ्राय इथिंजा नै मैथा बांगालाबो माला सायो ओइ नों फुंनि ओंखाम जायाखै खोमा संना जादो आरो आं जाथ'ला नाखौ लकेल दाउखौनो जानोसै आं ओमफ्राय नैयाव मा दङ नै माइसुन्द्रिजों आलु बाथोन सिफ्लेनाय नोंनो दोनदो जागोन ना जाया नोङो जाफैदो ओइनो ना गोरान माखायाबो मेल्ला दङ ना गोरानफोरखौ बाथोन देनानै जा ओइलायनो आंथ' मोनजानायबा जागौमोन मोदोमफ्रुनो सामब्राम गुफुर होनानै ना गोरान बाथोन दे नोङो ओंखामखौ दा एसे जालाङा दानो ना थांग्रोनोसै दा जानानै थांसै माखौथो फैनानै जाफैगोन होननाय अ दा एसे जालांग्रोनोसै फुंनि ओमफ्राय बाजार बानायहैनोसै ओमफ्राय फैनानै जानानै बासुलपुर थांगोन हेल' हागिस गानहोबाय दिनै बाबुखौ अखा हानानै जियानो रानाखै मैया सुनाय माखाया उपाय गैया गानहोआ सानबाबो गानहोनांबाय मोनफैबाय नै बाजार बानायनो थांनाया मोनना मोननि फैसाया हाबासै बेंकआव थांदोंमोन आरोना लोगोफोर इयो माबा मा होनो फैसा आमेल फैबाय सं मैया दाखालिनो फैदो दाखालिबो सेटारडे गोलैबाय मैयाबो सानदे इउटुबनि फैसा हाबनायखौ बख'नो हरदोंमोन आरोना आङो ओमफ्राय हाबफैयाखैनो दायोफोरालागि हाबगोन नामा दे उपाय गैया दाउ बेदरजोंनो ओंखामखौनो जानोसै फैदो हाबाबाबो है थांनांला दा ओइनो सानजाथारबाय ओंखाम जाग्रोनोसै फै नोंलाय दहायबो आलु बाथोनजोंसो जालांदो दहाय मा गोमानानै दिगदार जाना दं खुरनानै माइसा संखो माया माबा दाउ नङा इयो माबासो इयो नासो मैथा बांगालजों ना नै गोथावथार जादों मालाय जाखांबायना बाबाया ओमफ्राय इयो लकेल दाउ फिसानो दहाय बुथारनाया
जारिजों ओइ बानलु थाइसे फिसा जानो दे जायाबाबो आदाना मैयासो हामदो खिनाया दै गुदुं गैया मैथा बांगालजों नाजों मार गोथाव जादों जाफैदो आलु बाथोना गैला आं मोनजायोमोन खोमा एसे गैला जाजोब्बाय आं दहायनो